भाइरासालाय अबेनिफ्राय फैनाय माथो लाल साहा लोंबानो हामोनो मा मैया भाइरास बेफोरलाय लाल साहा लोङोबानो हामोबा माथो सिन्था माव बेफोरबायदि भाइरासालाय ओइ कर'ना आंनावबो जानो मा जादोंलै नोङो नायदोसै आंबो लाल साहाजों हामगोना हामा ओइ खिन्थु आं बेफोरखौ ओरैनोसो होनदों दै मानसिफ्रा फाग्ला जाजोबखो ना माखो खर'आव एम्फौ दैजोबखो ना माखो बेफोरबायदि भाइरासाबो जे लाल साहाजों हामो रायजोफोर नोंसोर सोरबा खिजानो थिनबा जागोन नामा बेफोरबायदिखौ फोथायनानै जेबो मुलाम्फा गैया मानोना चाइना आमेरिकाफ्राव दासिमबो बिनि मुलिखौ 100% दिहुननो हायाखै आरो जोंनि बिटिआरआवलाय मा लाल साहाजोंनो हामलायनाय मैया फुङाव बिमाया आंखौ 2 बाजियावनो फोजाबाय माबा सिनि संख्रि गैयै साहा लोंनांगौ होननानै आं सानबाय आरोना बेफोरबायदिजों फाहामनो हायोब्ला कर'ना भाइरासजों गोग्लैसोनानै थानाय सुबुंफोरखौ जोंनि बिटिआरआव लिंहरनानै फाहामनो हागौमोन बिदिब्ला आंबो मोनसे मुलि दिहुननोसै गोबोरखिजों दैजों लगायनानै लोङोब्लानो हामो होननानै मा रायजोफोर नोंसोर बेखौबो फोथायगोन नामा